थाइगिरजों अमाजों संनाय भिडिअ लाना फैदों आरोना, नायलांबाय थादो। दसे उनाव देखायगोन आं, लोगोफोर नायदो। नै दायो खांख्रिखलाखौ हाखांबाय। नै आंनि हासबेन्डआबो जि सुदों। दिनै एसे सान्दुं दुंदों नालाय ओंखायनो जि सुनांबाय आरोना बेसारा। उफाय गैया, सासे ओंखाम ओंख्रि संनांगौ, सासे जि सुनांगौ जायो। दिनैनि ब्लगानो जेबो गैया जाहैबाय। नायदो लोगोफोर। सुखांनानै नै लामबाय। ओंख्रियाबो नै थाइगिरजों अमाजोंआ संबाय थानायखौ देखायबाय थायासै आङो लोगोफोर। नै मोनबायमोन। माबायदि नुखो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो एसे अननानै। गोथाव जानायालाय गोथाव जाबायमोन आरोना। एसे गोखैबो नालाय एसे गोथाव मोनो। नै आजायाबो गेलेगासिनो। नै आजाया। नायलाय माबायदि मोजां मोनथारदों उन्दुनो थसब बनायाव आजाया। फैदो आजा फैदो। बाय बाय नुदो नङाबा। आयु बाय बायसोनो फैयानो। नै थसब नांबाय। सान्दुङाबो बारा दुङाखै। अखा हाबाय थानाय नालाय दिनैसो सुनो मोनजोबदों आरोना जिखौ। नै लोगोफोर आंनि हासबेन्डआ ना बाथोन देबाय। बिराद गोथाव मोनोनो ना बाथोन देनो। जि जायो बे ना बाथोनखौबाथाय। सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन। जा मोजां देखायो ना बाथोन देयो बियो। लांफैनो हागोन लोगोफोर, नै ना बाथोन देग्राया जोंना। नै खांख्रिखला भाजायाबो मोनबायमोन। नायलांबाय थादो होमबा ओंखाम जाग्रोसै जोङो। माबायदि जादों आं संनाया थाइगिरजों अमाजोंआ? गोथाव जादों। फार्स्ट टाइम जाफेरनायदों थाइगिरजों। जाबाय थानांसिगोन एबारनिफ्राय थाइगिरजों अमाजों गोथाव जाथारो। होमबा जाग्रोसै दे, नायलांबाय थादो। नै आंहाबो लाखाबाय थोरसियाव। नैलाय थाइगिर अमा, ना बाथोन, भिन्दिजों खांख्रिखलाजों भाजा। दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर। जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। प्लिज लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होदो। दे होमबा बाय।